बिगुमै मानगोनां हाग्रामा महिलारिया जेब्ला रौमारिनि 2900 बिगा फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों नैबे आपडेटआ माखासे जोंनि बिटिआरनि पलिटिकेल्स आपडेट जागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बे साननैसो जों गोबां निउसफोरनि गेजेरजों बा गोबां ससियेल मिडिया निउस पर्टेलनि गेजेरजों जोंनि बिटिआरआव हा फाननाय फानिखौ लानानै एसे गोबां माने दावराव जानायखौ नुगासिनो आरो दा बिनि सायावनो सासे बर' आइजो इउपिपिएलनि दैदेनगिरि दा बिथाङा जाय बिपिएफनि मुनमुन ब्रह्म एमसिएलए बिथांनि सायाव मा फोरमायखो आरो हा फाननाय फानै मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जे आदानि कम्पानिनो माखासे बिटिआरनि हाखौ फानदों बा बेवहाय माखासे प्रजेक्ट बानायनो नागिरदों बिनि सायाव मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला गिबियावनो आं नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन नैबे आब'आ मा फोरमायदों जे जोंनि बिटिआरनिनो सासे बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म आरो हाग्रामा सार बिथांनि सायाव मा फोरमायदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो दामाइनि बिपिएफनि मोनसे बानसावनाय बाथ्रा पर्बतजरानि हाखौ लानानै मुनमुन ब्रह्म बायदेव बिथाङा बुंगासिनो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जे पर्बतजरानि हाखौ 3500 बिगानिबो बारा आदानि कम्पानिनो फाननानै जादों होननानै बे हाखौथ' फाननानै जायाखै बाव थार्मेल प्रजेक्टसो बसायगोन जाहाथे बयबो बेवहाय इमप्लयमेन्ट मोनो आङो बिथांनियाव सोंगोन जे बिगुमै मानगोनां हाग्रामा महिलारिया जेब्ला रौमारिनि 2900 बिगा हाखौ पतन्जलिनो हगारदोंमोन कुमारी खाटानि 1000 बिगा हाखौ आरो गसाइगाव खासियाबारिनि 1000 बिगा हाखौ श्री श्री रविशंकरनो हगारदोंमोन अब्ला मानगोनां हाग्रामा महिलारिया रायजो राजाजों सावरायनानै हगारदोंमोन नामा थाइसेबो रेभिनिउ लायालासे कुमारी खाटा रौमारिनि हाखौ मानगोनां हाग्रामा महिलारिया बिसिबांनि फाननानै जायामोन पतन्जलिया बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्टमोन नामा 17 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारिया पर्बतजराखौ खोख्लैसोनानै दोनदोंमोन मुनमुन ब्रह्मआ दाबो पर्बतजराखौ बेबायदिनो नादबनानै दोननो सानदों नामा पर्बतजरानि जौगानायखौ मानगोनां मुनमुन ब्रह्म बिथाङा लुबैयाखै नामा आं बे सोंथिखौ सोंनानै बेयावनो दोनथ'नाय नोंथांमोना बुजिखाबाय बे सासे आब'आ मा फोरमायखो आरो मा बुंखो दा बेफोरखौ जों बांद्राय बुंनो होननानै साना आरो बिथांमोननि सायाव बांद्राय खोथा बुंनो होननानै साना जास्ट बेल' आरो जोंनि बर'नि माखासे पलिटिकेल्स बेफोरो गासैबो माखासे पलिटिकेल इसु नालाय दा बेवहाय जोंबायदि माखासे नर्मेल सुबुंफ्रा बा सादारन सुबुंफ्रा बेफोराव बुंनो हानायनि जेबो साहसानो थाया जाय पलिटिकेल्स लिडारफ्रा बबे एंगेलजों लांनो नागिरदों बबे एंगेलजों रायजोखौ दैदेननो नागिरदों जेबो हमनो हाया सोरखौ फोथायनो दिनै बिपिएफखौ फोथायनो ना इउपिपिएलखौ फोथायनो दा बेफोरबायदि माने बिराद गोनो गोथो आरो रायजोफोरनि गेजेराव सोर सासेजों गोरोबब्ला रायजोआ मोजां फिथाइखौ मोनगोन बबेखौ गारब्ला माबायदि मोनगोन बेखौ माने जेबो आन्दाजखौनो मोनला आरो दिनै गाबोननि जे पलिटिकेल्स माखासे जे क्राइटेरियाफोर पलिटिकेल्सनि बेफोरखौ जेबो हमनो हाला दिनै बिपिएफनियाबो बुङो बेफोरबायदिमोन इउपिपिएलनाबो बुङो बेबायदिमोन अब्ला सोर मोजां खालामनो हागोन जोंनि माखासे थागिबि जाय बर' हारिनि माखासे गांनाय उखैनाय नांगौखिनिखौ सुफुंनो हानाय लिडारा सोर ओंखारगोन बहा मोनबावगोन होनबा नागिरनानै जों दा थानाय जेसांखिनि थानाय बे लिडारफ्रानो गोरोबलायनानै मोजां जुदि खामानिखौ मावलाङाब्ला बेफोरबायदि लिडारखौ नागिरै जोबनायनि समासो सफैलायलांगोन माथो माब्ला मोनगोन दा बेफोरबायदि माने गोबां गोनो गोथो आरो दा लोगोफोर बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै बेखायनो नैबे ससे आपडेटखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो मा बुजिखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन।